खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 फेब्रुवारि मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। वृष राशि। दाबसे गोजान जायगायाव थांना थाहैनो हागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। मिथुन राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना हिन जागोन, सुथुर सोमजिगोन, गाज्रि सान। कर्क राशि। नोंथाङा थांखि होसोनायाव फारफ्रोमथिंबो लामा आन्दायनांगोन, गोसोआ बायफ्लेगोन। सिंह राशि। दिनै नोंथाङा गोथार खामानि मावनो हागोन, गोसोआव गोथार साननाय सोमजिगोन। कन्या राशि। गावनि आंगोजोंनो फान्दायना दोनजागोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। तुला राशि। नोंथांनि बिदाया गोदान रादाय खानो हागोन, न'खराव खुसिजों साग्लोबसारगोन। वृश्चिक राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो लोगोजों दावराव दावसि सोमजिगोन, सोमोन्दो नागारलायगोन। धनु राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायना थानाय मुवाखौ मोनफुंगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। मकर राशि। गोजानाव थानाय लोगोजों हरखाब लोगो मोनलायगोन, गोसोआ रंजाखांगोन। कुम्भ राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायियाव गोरोन्थि हाबा मावगोन, बिमाया जोबोरैनो दुखु मोननांगोन। मीन राशि। रांखावरिनि जाहोनाव जाथि खुरमाजों नांलायगोन, सुथुर जाना थालायगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।